हेल' लोगोफोर बोरै दं बयबो मोजाङैनो दं जोंबो मोजाङैनो दं नोंथांमोननि अननायाव ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअआ बेरे फुजानिफ्रायनो स्टार्ट लाबाय आरोना लोगोफोरनो ओमफ्राय गोजां गाथाराखै आरोना एकदमबारे खर'फोरा खोमाफोरा खानायानो थुफ्लिखिनानै लोगोफोर गोजां गाथाराखै आरोना ओमफ्रायो दिनैनि ब्लग भिडिअआव मा देखायलांबाय थानो हायो नोंथांमोननि गेजेराव नायलांबाय थादो आरोना नोंथांमोनहाबो गोसो दंना होमबा फैदो आरोना आंजों लोगोसे नोंथांमोनानो मा देखायनो हायो दिनैनि ब्लग भिडिअआव। आंहा गाइखेर साहा फुदुंगासिनो ओमफ्राय फुंनिया गाइखेर साहाया लोंनोसै आरोना लोगोफोरनो ओंखारगासिनो रसा ओंखारबाय खिन्थु नैयाव फुरलाला नुदों आरोना नैबेजों साहाया खिन्थु बिराद साइजनिसो जाबाय ओमफ्राय दा फुरलाला नुदों आरोना इयाव बारा मोजां नुवाखै साइजखौ मोजां नुवाखै आरो कालारखौ ओमफ्राय दुंबाय दा ओमफ्राय नै मैयानि गजा दङ बिजों जानोसै आरोना मोनसे दङ फुङावनो गोदै जानोसै आरोना। जंगलबारि सिं मा खादो हा फिथिखौ मानो नांगौ खोथालाय मायाव खाथियो ओंख्रि जायो जानो दानि लामानि गथ'फोरा इखौ जि नायलांदो खुगा इदि खाथेनायजों बेलथायलायना नाहरदो नैबे लामाखौ बोरै बारलांलाय लांदो आरो ओरैबायदि नाहरदो मा सानना नाहरनायथाय गथ'फोरा जि बेलथायलायना नाहरदो आसलसो ओमफ्राय नै फिथाइयानो गावस्राहां जाजोब्बाय आरोना ओमफ्राय आं गोथाव जानो मटर बायदि गोथाव होनदों मानसिफ्रा फुख्रिलाय लांबाय आरो नै खायाखै ओमफ्राय एसे खाबाय आरो ओमफ्राय नै ओमफ्राय बेखौथ' आरो दा जिरबावनांगौसो रहर दालि अयखौसो होनो ए नंगौ नामा होमबा जि दंजोबथारो नालाय थखा बेनो गोजा आरो नै बेनो गोजा गासिबो नै धेर दङ अयथासार दं नै ओमफ्राय बे गोथांखौबो खागोन फारौ दंनो आं जि खानो बायोहाय आं नायबाय थानोसै दे ओमफ्राय बेजों लोगोसे नै मैगं आरो नै फलाबो दाबोसिम थाइबाय दं आरो जोंहानि फला नै थुमफ्रानो जाबायानो थायो बिराद मोनजाबाय आरो मोनजानाय ओमफ्राय ओइ नैयावबो थाइसै नै दिं दां दांनो नै इयावबो दङ आरोना मोनजाबाय थायो बोथिसे नाजों मोनजाबाय थायो गोथावनो न'आवबो दंबावोसो खाखांबाय नै लोगोफोर सोर जानो मोजां मोनो नै आं खिन्थु जाफेरनायाखै सिगां जादोंमोन खिन्थु ओमफ्राय माबायदि गोसोआव गैला एवना जाबा बिराद गोथावनो रायजोफोरनि खावलायनायाव जोंहाबो खनसे स्रायनो एवनानै जासिगोन आरोना एबार जिरनानै ओमफ्रायसो मा खालामना दोनगोन मिथिला आरो सानजौफुनि नै आङो साटनि खालामगासिनो आरोना कबि बिलाहि गाजर होनानै नै दा गाजरखौबो हागासिनो नै बानलुखौबो हाबाय लोगोफोर ओरैबायदि खारा नामा मेचिनाबो हास्लाबलाया नामा नै इदिबायदि मावनो हाबाथ' एकदमबारे घन्टासेबो नांनाय नङा आरोना इदिबायदि मावनो हाबा खामानिखौ ओमफ्राय नै माबाखौ आङो बिलाहिखौ माने एसे बेगर गारनानै लाबाय आरोना बेगरखौ जाफाबा एसे गेस जाफानाय बायदि मोनो ओंखायनो गारजोब्बाय आङो नै ओमफ्राय बेखौबो हानाय नायनो नागिरदों आरो ओमफ्राय हानायाव एसे बोरैबा मा होनो गेब्ले जादों आरोना बेजों हानायजों माबायदि नुगोन होननानै आङो हानाय नायदोंमोन ओमफ्राय मोजां मोनाखिसै ओमफ्राय दा एसे गिदिरजों हानो नागिरदों आङो नै पियासखौ हानो नागिरदों आरो ना एसे गथा गगोन नामा होननानै नायदोंमोन ओमफ्राय खिन्थु बेबो जाया आरोना एसे गेब्लेयो माने खानायफोराव फोननायावसो इदि माबानाया मोजां जायो आरो ओमफ्राय नै होमबाबो ट्राय नायबाय आङो माबायदि जागोन ना बे मोजां मोनाखिसै ओमफ्राय हाला आरोना एसे गथा मोनजानांगौ होमबासो मोजां मोनो आरो आं दा हाला नै आखाइजोंसो हानोसै आरो सिखादो एसे लद्र' हाबाय आङो एसे लद्र' हाबासो गोथावबो मोनो ओमफ्राय जानायावबो मोजां मोनो नालाय ओंखायनो दा नै सिखादो एसे हाबाय आङो ओमफ्राय दा फाइनालि आंनि साटनिया रेडि जानोसै आरो जि गोथाव हाखाबाय आं जि जानो गोसो जानानै बेखिनिखौ मावबाय आरोना ओरैबायदि बेबो सम लायो नामा हानायाव ओमफ्राय दा नै रेडि जाबाय हागासिनो बरिया रेडि जाबाय नै लोगोफोर एकदमबारे बिलाहि गाजर बायदिसिना लगायना उननायजों जि गोथाव नुखाबाय आरो ओमफ्राय नै एवनोसै आङो फ्रायसो एवगोन बेखौबो
सानजौफुनि गुदुं गुदुंनो ओमफ्राय गुदुं गुदुं जानानै गुसु गुसुखौ सुखुला लोगोफोर फुंनि सानजौफुनि ओंखाम ओंख्रिखौबो ओमफ्राय दायो आङो एवनोसै आरोना नैखौ ओंखामबो संनांगौ मोनसे एवनोसै ओमफ्राय खौल बिराद साइस नुखाबाय आं बढ़िया मैंने अच्छा से इसको मिक्स कर लिया बढ़िया इतना खाबोला इमान मजा हो गया ना होय बढ़िया जाबाय लोगोफोर नै माथा गरमनि खामानि आंना नै सुर मा खामानि मावखायो बेजों गदिया माजोंबासो गलांबाय नै बेखौनो होनो बावगारदो दय बख'ना दोन्दोंमोन आं गबाय थानायखाय गबाय थायोना ओमफ्राय बेयाव थ्रोब सोना दोन्दोंमोन आं ओमफ्राय मा होननानै बिदि बावगारनांगौ जाखो माथा गलिसो जाबाय खोमा ओमफ्राय नै रेडि जाजोब्बाय आरोना रेडि जाबाय ओमफ्राय ओंखामाबोथ' रेडि जासिगोन गोदौ अरखौदों लासै होबाय रेडि जाबाय जानोसै नै लोगोफोर रेडि ना रोदा एसेल' जाबाय नै फ्राया ओमफ्राय नै बानलु बाथोन दहायनि सालागा ओमफ्राय आलुजों बयलार रोसि संदोंमोन आरो फिसाजों रोसिखौ दोनना जों बिदि जाबाय ओमफ्राय नै ना हमला मास्टारना एकदमबारे गन्थं सन्थं हालानो हायाखैनो खुगादोसो लाबाय दंनो ओंखायनो गोरान जाथोंसै इयो जानोसै आरोना रेडिनो ओंखामा मोनदोंना मोनाखै दिना बोरैबा जादों नामा माबाखौनो होनो रोङाखै जादोंआनो बैयो लबारा बख'ना दोन्दोंमोन आं दहाय ओमफ्राय ओरैनो नायालासिनो थ्रोब सोनानै होबाय मैयाबो गोथां खालामदों खोमा माइरं गोजा ओमफ्राय दा बोरै माबा मिस्टेक जानायखौ आं दा मा खालामनो ओमफ्राय दा जानोसै आरो दिनैबो जाबाय आरो मिस्टेकआ हरनि ओंख्रिया नै रेडि जालायबाय लोगोफोर अल बेदरजों नाजों जि गोथाव संलायबाय जि गोथाव जादों लोगोफोर एकदमबारे बरिया गोथाव जादों ओइ दासो खांदोंना उखुन्दै ओंखारजोबदों नै नैयाव ना जायैनो एसे खांना दोनबाय आरोना ओमफ्राय सासेया जोंहा माबा माबि सेफ्लेगासिनो नै बेयाव आलु भाजि सेफ्लेदों इयो ओमफ्राय नै इयाव ओंखाम गोजां दं दहायनि ओमफ्राय नै इयाव बानलु बाथोन देबाय नै दहाय ना बाथोन ओमफ्राय नै इयो दहायनि सातनिया दं आं इयावनो दोनजोबफादों आरो मालायखौ थुनो नागिरदों नोंखौ थुना ला ना गोरि जाबाथाय खुगाखै थुना खिबु दिहुनलायनाय मालायखौ थुनो नागिरबाय थायो दे नोंखौनो थुना नायनो आं खनसे आं जाखाया नोंखौसो फ्लेनाय देलाय थुना नायनि आङो नोंखौनो खनसे मालायखौ नों इदि होनबाय थायो जे थुना होनना गावखौ थुना खोमसि जानायखायनोथ' थ' सुदों आङो ओमफ्राय बे उल्था सुना होबाय आं बोरै नुहुरनांगौ मानो नुवा मानो नांबावगौ माबाखौलाय लाइटआ ओरैनो दे सातनि जानोसै नै इया ना ओंख्रिखौ जायानो नायगोन आं जागोन ना जाया ओमफ्राय नै लोगोफोर लुनद्रुन लानद्रान एकदमबारे मैगंखौबो आलाय सिलाय खालामजोब्बाय नै लुनद्रुन लानद्रा मैगं गोजा आरो ओमफ्राय दा मोनखांबाय नालाय जालायसै दिनावलाय ओंखामखौ सानैबो इसिबांल' मोनजागोन थाय नै इसिबां बारा मोनजाया थेमासेखौनो आधा जागोन फवासेखौनो 125 रानना जागोन हारसिं थेमानै जायोमोन नामा ओंखामखौथ' बिदि होनना खुगा नांबाय बायो नबेयावबा ओमफ्रायो माबाखौनो फवासेखौनो 100 ग्राम राननानै जागोन आरो माने दिनैनि दिनाव दिनैनिफ्राय केजि जानोसै आरो बाराद्राय जाथारबायना बयबो होमबा दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'लायनोसै आरोना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन